Hello logoफोर, welcome to my YouTube channel. Wow, दिनैनि भिउखौ नायदों नोंथांमोना अख्रां माबायदि सोरथिं माबायदि नुदों नायदावबानो नुखागोन आरोना जोंथिंथ' वाव लाद्रा जोमै सान्दुं थिं दा 12:30 जासिगोन आरोना पुरा नै गोथां गुफुर गोसोमल' नुखायो गासिबो पुरा इदि आरोना जोंथिं दा नायनोनो हाया मेगना ओरै पुराखौ नायनो हाया सान्दुङाव नायनायलाय ओरै पुरा ओरै जानांगौ आरोना सान्दुं गोसायाव सोर माबायदि नायो आंथ' ओरैसो नायो बिदि नायो आरो आंहा सिगां फैलायखैब्रा पुराना बेटारि मबाइल होनलायलांबाय आंहा सिगां सहि होनलाय बै लामाजों बेनो बिराद फाङा सिङा फैयो आरोना सानसेयाव खनब्रै खनबासो फैयो फाङा सिङाफोर मोनला बेसे बुरजा मोनखो अख्रांनि भिउखौ नायदो गासिबो नै खोन्थागासिनो सानाखैमोन आङो फोथाय खेबस' खालामगोन